खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि दखिन बास्का दख'र एबसुनि 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय फाइनाल गेलेनाया खुंफुंजाबाय। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै खुंजानाय 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनायखौ बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय दखिन बास्का दख'र एबसुआ जोबथा फाइनाल बादायलायनायखौ दिनै कलागुरु बिष्णु प्रसाद राभा गेलेग्रा फोथाराव खुंफुङो। बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखिजों बर' हारिनि बुहुमाव गेरेमसा माहारि दाफुंनाय मिशनखौ लानानै उन्दै उन्दै लाइमोन गथ'साफोरखौ जोलुर गेलेनायनि फारसे गोख्रों खालामनाय, बड'लेण्ड हालामनिफ्राय रोंगौथि गोनां जोलुर गेलेगिरि दिहुननाय आरो समाजारि बेरेखा हाबा, जौ, ड्राग्स, गान्जा सोबनाय बायदिनिफ्राय जानगाराव लाखिनाय थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा बे जोलुर बादायलायनायखौ बोसोरफ्रोमबो बानजायदों। थिग बेबादिनो दिनैबो दखिन बास्का दख'रानि बेन्दोंआव थानाय फामुवा फोथार आरो हाजिरा गामिनि गेजेराव 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय फाइनाल गेलेनाया जानानै थाङो। दखिन बास्का दख'र एबसुनि बानजायनायाव खुंफुंजानाय उन्दै गथ'साफोरनि जोलुर गेलेनाया थारैनो ओनसोलनि गोबां रायजोफोरनि गोसोखौ मुहि होदों आरो बाख्नाय जादों। दखिन बास्का दख'रानि बेन्दोंआव थानाय गामि गं 69 गामि जायो। बे गं 69 गामि जौगा आफादनि जा 13 बोसोर बैसोनि सिंनि उन्दै उन्दै हौवासाफोर बिथांमोननि जा जोलुर गेलेनाय बादायज्लायनाय बेखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा खुंफुंनो होनाय लेखा जोङो बे समाव खुंफुंदों। दिनै जोबथा सान। जोंनि उद्देश्यआ बेनो, जोंनि थांखिया बेनोदि जा उन्दै उन्दै लाइमोनफोर बिथांमोना जेन गेलेनायाव गोख्रों जानो हायो, फारसेथिं जोङो देहा सोलेरफोरखौ मोजां लाखिनायजों लोगोसे आथिखालाव जों नुनो मोनो गेलेनाय बिथिंजों गोबां दावगानाय, गोबां नेसनेल प्लेयार जाहैनाय जेरै दुर्गा दास बर', हलिचरन नार्जारि बिथांमोन बायदि गोबां दं। बिथां लाइमोनफोरखौ जोङो मोजां सोलोंथाइ होनो हायोब्ला जिउआव सासे जाफुंसार सुबुं महरै जों जाहैयो। लोगोसे बेबायदि जोलुर एबा बायदि बायदि खेला गेलेनायनि जोहै जोङो ड्राग्स एबा बायदि बायदि फेग्रा मुवा बेनि जानगाराव थानो हायो। बेफोर थांखिखौ लानानै बे 13 बोसोरनि जा उन्दै उन्दै हौवासाफोरनि गेलेनाय बादायज्लायनाय, बे बादायज्लायनायखौ दिनै खुंफुंनाय जादों। बेवहाय गासै मोन 7 हानजाया बाहागो लादोंमोन। बे मोन 7नि दिनै फाइनालाव फुङाव फोथार गामि जौगा आफादनि हानजा आरो हाजिरा गामि जौगा आफादनि हानजा, बे मोननैनि गेजेराव बे बादायज्लायनाया दिनै जोबथा सान। आन्चलिक लेभेलाव जुदि देरहालाङोब्ला बिथांमोनखौ जिल्ला लेभेलाव गेलेनाय बादायलायनाय खुंफुंनाय जागोन 22 खालाराव। 22 खालारनिफ्राय नारायणपुराव जागोन। बाक्सा जिल्ला एबसुआ दैदेनगोन। बे दैदेननायाव जोङो दिनै जाय हानजाया बिथांमोना गेलेनानै देरहासार जागोन, बिथांमोननिफ्राय एबा दाखालिफोर जायफोर गेलेबाय, जा जेनलांबाय, बिथांमोननिफ्राय जोङो साबसिन जा गेलेगिरि, बै साबसिन गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो साफा साफा बेस्ट प्लेयार हिसाबै सायख'नानै बै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जा गेलेमु बादायज्लायनाय हाबाफारि बेवहाय लांनाय जागोन। नंगौ, जोङो बेखौ बुंनांगोन, माने थाखोमानानै थानाय रोंगौथि होननांगोन। आथिखालाव मानोना गेलेनाया गोबां खम जानो हमबाय। बे गेलेनायखौ जुदि जोङो गामियाव जा दैदेनगिरि ओंखारनानै गथ'फोरखौ जोङो फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो हानांगोन। गेलेनायानो जा, आरिमुआनो जा, बायदि बायदि बिथिङाव जोङो गामिनिफ्राय गोख्रों मोनसे थांखि लानानै बिथांमोनखौ दैदेननांगोन। अब्लानो दानि जा गोदान जेनेरेसननि गथ'फोर बिथांमोना इयुनाव सासे मोजां सुबुं जाहैनो हागोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन।
लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।